खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे देहानि बागै भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा देहानि बागै भिडिअ नायबाय थानो गोसोब्ला आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव डायबेटिस एबा सुगार बेराम जायोब्ला बेनिफ्राय रैखा मोननो आरो बबे फिथाइ सामथाइखौ बांद्राय जायोब्ला सुगार लेभेला बारायो बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। डायबेटिस बेरामिया बे मोनबा फिथाइखौ माब्लाबाबो जानो नाङा, मानोना सोलेराव ब्लाड सुगारा गोख्रैयै बांगोन। सावस्रि रोंग'साफोरनि बायदिब्ला फिथाइ सामथाइया अरायबो सावस्रिनि थाखाय मोजां जायो आरो बयबो जेबो सानस्लाबालासिनो फिथाइ जायो। नाथाय माखासे फिथाइफोर दं जाय डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय बिस बादि जानो हागौ। आथिखालनि समाव जानाय आदारनि गोहोमा सावस्रिनि थाखायल' नङा, नाथाय गोबां बेरामफोरनि सायावबो बांबोगासिनो दं। डायबेटिसआ दिनै मोनसे जेंना जानानै फैदों जाय लासै लासै सावस्रिखौ गोहोम खोख्लैयो आरो देहाखौ लोरबां खालामनो हमो। जेब्ला सासे सुबुंनि सुगार लेभेला गोजौ जायो, अब्ला बेखौ कन्ट्रल खालामनो जोबोद गोब्राब जायो। थारैनो सोलेराव सुगारनि लेभेलखौ दबथायनो थाखाय जानाय आदार आरो जिउ खुंनायाव गोबां सोलाय-सोल' खालामनो गोनां जायो। मानोना डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय गोबां सिनि बाहायनाया बिसनिख्रुइ खम नङा। सावस्रि रोंग'साफोरनि बायदिब्ला फिथाइ सामथाइया अरायबो सावस्रिनि थाखाय मोजां जायो आरो बयबो जेबो सानस्लाबालासिनो फिथाइ जायो। नाथाय माखासे फिथाइफोर दं जाय डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय बिस गोनां जानो हागौ। बे फिथाइफोराव थानाय मिथिंगायारि शर्करा आरो हाइ ग्लाइसेमिक इन्डेक्सआ हरखाबै ब्लाड सुगारनि थाखोखौ बांहोनो हागौ। बेबादि थासारियाव डायबेटिस बेरामिया माखासे रोखोमनि फिथाइफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना माखासे फिथाइफोराव गोबां बिबांनि सुगार आरो फ्रुक्ट'ज थायो, जाय इनसुलिननि थाखोखौ बांहोनो हागौ। कपिल त्यागी आयुर्वेदिक क्लिनिकनि सामलायगिरि कपिल त्यागीआ सुगार बेरामिफोरा माबे फिथाइखौ जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेनि बागै फोरमायदों। गिबियावनो दङ थाइजौ। बबेबा थाइजौआ गोदै आरो गोथाव जायो, नाथाय बेफोराव गोबां बिबांनि मिथिंगायारि शर्करा थायो, जेरै फ्रुक्ट'ज आरो ग्लुक'ज। मोनसे गेजेर थाखोनि थाइजौआव 25 निफ्राय 30 ग्राम कार्बहाइड्रेट थायो, जाय ब्लाड सुगारनि लेभेलखौ गोख्रैयै बांहोनो हागौ। बेनि अनगायैबो थाइजौआव ग्लाइसेमिक इन्डेक्स (GI) 51 निफ्राय 60 सिम थायो। गोबां बिबांनि थाइजौ जानाया गुबैयै गुबुन जाग्रा आदारजों जायोब्ला ग्लाइसेमिक ल'ड (GL) खौ बांहोनो हागौ, जाय डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय खहा गोनां जानो हागौ। थालिर। डायबेटिस एबा सुगार बेरामिफोरा थालिर जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना थालिराव ग्लाइसेमिक इन्डेक्सआ गोबां थायो। मोनसे गेजेर थाखोनि थालिराव 20 निफ्राय 25 ग्राम कार्बहाइड्रेट थायो। गोथां थालिरनि GI बेसेना खम जायो, जेराव गोमोन थालिरनि GI मानआ बांसिन थायो, जायनि जाहोनाव ब्लाड सुगारनि लेभेला गोख्रैयै बारायो। थामथियाव दङ कास्टार्ड आपेल। डायबेटिस बेरामिफोरा कास्टार्ड आपेल जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। कास्टार्ड आपेलनि ग्लाइसेमिक इन्डेक्सआ 54 निफ्राय 56 सो जायो। बेनि अनगायैबो 100 ग्राम कास्टार्ड आपेलाव 25 निफ्राय 30 ग्रामसो कार्बहाइड्रेट थायो, जेराव मिथिंगायारि सिनि थामहिनबा फ्रुक्ट'जआ गाहाय बिफाव लायो। नाथाय कास्टार्ड आपेलखौ एसेल' बिबांनि जानांगौ। गोबां बिबांनि कास्टार्ड आपेल जायोब्ला सुगार लेभेलखौ बांहोनो हागौ। ब्रैथियाव दङ आंगुर। आंगुराव मिथिंगायारि सिनि बिबाङाबो गोबां बिबांनि थायो। खुरैसे आंगुराव 23 ग्रामसो सिनि थायो। बेनिखायनो डायबेटिस गोनां सुबुंफोरा आंगुर जानायनि सिगां साननांगौ आरो बे फिथाइखौ जोबोद खम बिबाङाव जानांगौ। आंगुरनि ग्लाइसेमिक इन्डेक्सआ 46 निफ्राय 59 सो जायो। बांद्राय जायोब्ला ब्लाड सुगारनि थाखोआ गोख्रैयै बारायनो हागौ। बाथियाव दङ आनारस। आनारसआ मिथिंगायारि शर्करा आरो कार्बहाइड्रेटजों बुंफबनाय। खुरैसे आनारसआव 22 ग्राम कार्बहाइड्रेट थायो।
नाथाय बेनि जिआइ मानआ गेजेर थामहिनबा 55निफ्राय 66सो। नाथाय बेखौ गोबां बिबांनि जायोब्ला ब्लाड सुगारनि लेभेलखौ थाबैनो बांहोनो हायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।